এই এসটি লাগে না শান্তি লাগে আমি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আগত লাগিব তাৰপিছত মাটি পাতা লাগিব আমাৰ শান্তি থাকিব দিব আমাৰ মাটিৰ পাত্তা লাগা 4 বিঘা ম্যাদি আছে মই পোৱা নাই আজি বহুত বছৰ হ'ল লাগে স্যার মাটির পাত্তা লাগে সবে লাগিব मोनबा गेरेन्टिया मा मावखो जोंनो बुजिनो हायासै मा मोनबा जे गेरेन्टि होदों हा होगोन एसटि होगोन बे गेरेन्टि नङा होमबा बेबो दंमोन ना हा आरो दिनै एसटि दिनै जोंनि बर' माहारिया एसटि होगोननिनो आन्दलन खालामदों जोंनि ट्राइबेलफोरा आन्दलन खालामदों बोरै माब्ला होखो बिसोरलाय एसटिखौलाय माब्ला होखो आरो हा पाट्टाखौ माब्ला होखो बेखौ आं दानिसो एसे आगोलाव गारियाव फैबाय थानायाव मोनसे सासे जोंहा चिरांनिनो बिथांखौ बुंबाय थानाय नुदों मोनबा गेरेन्टिया मा मावखो जोंनो बुजिनो हायासै मा मोनबा जे गेरेन्टि होदों हा होगोन एसटि होगोन बे गेरेन्टि नङा होमबा बेबो दंमोन ना हा आरो दिनै एसटि दिनै जोंनि बर' माहारिया एसटि होगोननिनो आन्दलन खालामदों जोंनि ट्राइबेलफोरा आन्दलन खालामदों बोरै माब्ला होखो बिसोरलाय एसटिखौलाय माब्ला होखो आरो हा पाट्टाखौ माब्ला होखो बेथ' दा जि पाट्टा रानबाय थादों बे पाट्टाया थांनाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव जोंनि मावथिफोरासो मावनानै दिनै गोबां हा हु मोननो हादों गोबां रायजो राजाफ्रा गावनि थामोनथानि गाव जे जिरायदों बे हानि मोन्थायखौ मोननो हादों नाथाय बिथांमोना माब्ला मावखो बे 5 मासाव मा मावखो बेखौ खिन्थानो हायाखै 2 लाख थाखा होदों नोंगौ बे 2 लाख थाखाया बबेनिफ्राय होदों थांनाय बिटिआर सरकारा जे जोंहा 300 कौटि गारबोदोंमोन प्रमद बर' सारा बे जेरै दालाय मिडियानि गेजेरजों बुंदों ना जालांख'नो हायाखै प्रमद बर' गालांनाय होननानै बेखौथ' जालांख'नो हायै भाषायानो फैया बे रायजो राजानि खामानि मावनो ना गारबोदोंमोन बेखौथ' बिथाङा दिनै 2 लाख होनानै बेसेबां दावराव खालामदों रायजो राजानि गेजेराव 2 लाख थाखाखौ होदों होनाया जों मिडियायाव नुदों गोबां ससियेल मिडिया नुदों सासे आइजोआ भाइराल खालामदों बेयाव जों खोनानो मोन्दों जे 2 लाखआव 50-50 बिदों जाय होग्रा बे सुबुङानो 50-50 बिबाय थादों होगोन होनदों बै आइजोआ माने 50-50 जानांगोन होनदों नाथाय बेयो मानियाखै बिथांमोना आं खोनानायाव 1,90,000 लाबोफिनदों सासे सुबुङाबो मिथिहोदों बे जोंनि गेजेराव बुंथिदों जे नङा दाखालिसो जोंनि न' खाथिनिनो 1,90,000 लानानै थांफिनदों होननानै नाथाय बियो सैथोमारब्ला जोबोद दुखुनांथाव जादों रायजोनो मानो रेकर्ड खालामखो बेनो 2 लाख होबाय होननानै दिनै डकुमेन्टस लानानै थांबाय बिनियावथ' दागो नांबायना 2 लाख लांनायनि होमबा दिनै 2 लाखखौ मोननो हायाखै रायजोफ्रा होमबा बे थाखाखौ हाइकामान्डनो हैनांगौ होननानै बुंदों बे जे रेकर्डिं ओंखारदों बेनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे गोजौआव लाङो गोजौआव सोर जा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांसो नङा होमबा गोजौआथ' बेसो दा बेनि गोजौआवथ' रावबो गैया दा बेखायनो जोङो बुंगोन जे जोंहा मानगोनां बिटिसिनि दानि जे चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ बेफोरबायदि खालामा दुखु होआ